बोसोरफ्रोमबो खुंबोनाय बादिनो देग्लायबो क'क्राझार हिनजावसा फरायसालिमाया सानथामनि हाबाफारिजों मेहेर गोनाङै खुंफुंदों 36थि गाम्बारि फोरबो फालिथाय। Let's educate our daughters to save our future। जोंनि इयुनखौ रैखाथि होनो जोंनि फिसाजोफोरखौ सोलोंथाइ होनि मोन्थोरखौ लानानै बायदि बायदि आयदाजों 6, 7 आरो 8 फेब्रुआरि सानथामनि हाबाफारिजों खुंफुंनाय बे फोरबोआ दिनै जोबथा सान। दिनै जोबथा सानाव माखासे स्ल'गानखौ लानानै मोनसे हारिमुआरि सांग्रांथि हानजा सुरदों। फरायसालिमानिफ्राय जागायनानै सदर सहरनि गेजेराव थानाय आसाम अइल पेट्रल पाम्पसिम थांनानै फिन फरायसालिमा फारसे फैफिनना फोजोबो हानजा सुरनायखौ। हिनजावसा फरायसालिमानि मोनफ्रोमबो हारिनि फरायसुलिफोरा गाव गावनि हारिनि हारिमुआरि महर बोनानै दिन्थिनायजों लोगोसेनो आखायाव बेनार आरो प्लेकार्डआव माखासे सांग्रांथियारि स्ल'गान लानानै हानजा सुरनाय हाबाफारियाव बाहागो लायो। गाम्बारि फोरबोजों लोब्बा लाखिनानै फालिनाय बे हाबाफारियाव क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि मिल'नि ब्रह्मनि बिबुंथिखौ फै बे समाव खोनासंनि। सानबेसे आरो मा हाबाफारिनि गेजेरजों गार्ल्स कलेज क'क्राझार हिनजावसा फरायसालिमा क'क्राझार बेनि बोसोरारि फोरबो बेखौ कलेज उइक फेस्टिभेल होननानै बुंनाय जादोंमोन। नाथाय नुनो मोनबाय जे उइक एबा सप्तासे हाबाफारि लानानै बे फोरबोखौ खुंनाया बारा साक्सेस जाहैया। बेनिखायनो सानथाम एबा सानब्रैनि गेजेरावहाय बे फोरबोखौ खुंनायखौ जों नुबोगासिनो दङ। सानथाम एबा सानब्रैजों खुंनानै फोजोबनो हानायखाय बेखौ कलेज उइक बुङाब्लानो माने फेस्टिभेल नामावनो दोननायनि इउनियन बडिया डिसिसन लाबाय आरो बिथांमोनहा गावसिनि इउनियन बडियाव बे कलेज फेस्टिभेलखौ गाम्बारि फेस्टिभेल होननानै देग्लायनिफ्राय थांनाय 6 फेब्रुआरिनिफ्राय दिनै 8 फेब्रुआरि सानथामनि हाबाफारिजों बेखौ खुंनो लादों। दिनै जाबाय जोबथा दिन आरो सप्तासे एबा 7 दिन हाबाफारि नाङैनि जाहोना जाबाय बेयाव हिनजावसाफोरनिल' बादायगिरि दङ। गुबुन जेनेरेल कलेजफोर बादि हिनजावसाफोरनि इभेन्ट्स हौवाफोरनि इभेन्ट्स थानायखाय बिथांमोनहा 7 दिन एबा 7 सान खुंनो गोनां जायो। नाथाय जोंनिया हिनजावसाफोरनिल' इभेन्ट्स थानायखाय 7 दिन गोनां जायैखाय सानथाम एबा सानब्रैयाव जोङो फोजोबो। दिनैनि जोबथा दिन बे जोबथा दिनावहाय बे फरायसालिमायाव फरायनाय सोर फरायसुलिफ्रा बबे हारिमुनि सुबुं बेखौ दिन्थिनो थाखाय सुजु होनाय जादों। बेनिखायनो बेयाव डिपार्टमेन्टफोरखौ गावबागाव माने हारिमुजों बे हारिमु हान्जा बाहागो दिन्थिनायावहाय बाहागो लानो बिथोन होनाय बादियै डिपार्टमेन्टनि गासैबो फोरोंगिरि बिथांमोनहा बेयाव बाहागो लादों, फरायसुलिफोरा बाहागो लादों। बेनिखायनो आङो जोंनि फोरोंगिरिफोर आरो फरायसुलिफोर आरो इउनियन बडिनि बिबानगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनानै आङो खोब गोजोननाय मोन्दों। बिथांमोननो गोजोननाय बावहरबाय, मोजां मोननाय बावहरबाय आरो फरायसुलि साफ्रोमनोबो अननाय बावहरबाय। बेयाव आं नुदों जे जोंनि फरायसुलिफ्रा मोजाङैनो बाहागो लादों। जेसेबां फरायसुलिफोर दं गासिबो नङाब्लाबो जायफोर बाहागो लाफैदों बिथांमोनहा मोजाङै बाहागो लादों। मैया माराथन रेस खारनाय जादों। बे माराथन रेस खारनायावहाय गासै 32 फरायसुलिफ्रा बाहागो लादों। बियो जोबोद मोजां खोथा। फुंनि 5 बाजियाव माराथन रेस बेवहाय 32 फरायसुलिफ्रा बाहागो लानाया माने बिराद गिदिर बाथ्रा होननानै आं सानो। बेखौ लानानै आं गौरब सानो। आरो दिनैनि बे कालचारेल रेलियाव नङाब्लाबो 500 फरायसुलिफ्रा बाहागो लादों। बेयाव जोंनाव बेंगलि कालचारनि माने बिहु कालचारनि बर'नि आरो असमियाफोरनि आरो मुस्लिमफोराबो गावसिनि कालचारनि ड्रेस गाननानै बेयाव बाहागो लादों। आरो गुबुन गुबुन डिपार्टमेन्टफोर पलिटिकेल साइन्स, इक'नमिक्स, हिस्ट्रिफ्राबो गावसोरनि साबजेक्टजों गोरोबनाय भारतारि माने टिमनि सायाव एजेन्डा लानानै दिनैनि बे कालचारेल रेलियाव बाहागो लादों। बेनिखायनो आं सानदों
आरो बेखौ फोरमायनो नागिरदों दिनैनि कालचारेल रेलिया जाफुंसारै जोबलांबाय साक्सेसफुलि बेयो जोबलांबाय बेनि थाखाय आङो बयनिखौबो माने थेंक इउ हरबाय आरो मेडिया बिथांमोनखौबो जाय मेडिया पार्सननि बिथांमोनहा जोंनि बे हाबाफारिखौ काभार खालामनो एबा दिन्थिनो माबानो फैदों खेबनो फैदों बिथांमोननिसिम आङो साबायखर बावहरबाय पुलिस बिफान जाय पुलिस बिफाना जोंनि बे हान्जा सरनायखौ सिकिउरिटि होबाय बिथांमोननोबो आङो साबायखर बावबाय जोबनायाव आङो बयनोबो साबायखर अननाय बोर बावहरनानै आंनि बे जोंनि रेलिनि सोमोन्दै सुंद' फोरमायनायखौ बेयावनो फोजोबबाय मा हाबाफारि लादों बेवहाय जोंहा गावबागाव डिपार्टमेन्टआव गावबागाव टपिकजों गावबागावनि टपिकजोंहाय गावबागाव जाय कालचार गावसिनि कालचार आरो गावसिनि मोनबेसे कालचार दङ बेबायदि देखायदों आरो गावबागाव टपिकजोंनो गावसोर मा टपिक लादों बेनि बारैनो गासिखौबो देखायदों बेयावहाय आरो बे गाम्बारि फेस्टिभेलखौ जोङो सानथामनि थाखाय लादों बे सानथामावहाय जोंहा सिगाङावहाय आउटडोर्स गेम जाखांबाय इनडोर्स गेम जाखांबाय आरो पोएम रिसाइटेसन बेबायदि लिटारेरि डिबेट एक्टिभिटिस जाखांबाय जोंहा साननैनि गेजेराव जानानै थांबाय बे आरो दिनै जोंहा लास्ट डेआवहाय कालचारेल रेलि दङ बेयावहाय जोंहा इउनिटिनि थाखाय आरोना बेवहाय गुबुन हारिनि गुबुन जाथिनि स्टुडेन्टसफोर दङ जोंहा बेखौ देखायनायनि थाखायबो जों कालचारेल रेलिखौ लानाय जादों आरो जोंनि टेलेन्टखौबो देखायनाय जादों आरोना बाहाय फरायसुलिफोरा माबायदि बाहागो लादों बेसेबां बाहागो फरायसुलिफोरा गोसो गुदुङै बाहागो लादों गावबागाव गोसो जानाय गावबागावनि टपिकजों लोगोसे गावबागाव गोसो जानानैहाय गावबागाव गोसो गुदुङै गावसिनि लानो माने गावसोर जाय कारेक्टारखौ चुज खालामदों बेखौ गोसो गुदुङै खालामदों आरोना रेलिया दिनै बबेनिफ्राय जागायना बबेसिम थांखो रेलिया दिनै जोंनि बे कलेज कर्टनिफ्रायनो जानानैहाय आसाम वेल पुलिस पइन्टसिम बिनिफ्राय गिदिंना फैफिनदों आरो